ओ बियो दिनैनि थारिखआव खुब दुखुनांथाव बाथ्रा। दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोननै बिथिंजों जोङो फेस जानो गोनां जादों। क्वान्टिटि आरो जोंनो क्वालिटि बे मोननै बिथिंखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों। जिहेतु दिनैनि थारिखआव जोंनि फरायसालिफोरावहाय क्वान्टिटि जोंनि फरायसाफोरनि अनजिमाया खमायलांबाय। दा बेनि गुदि जाहोनानो जाहैबाय जोंनि गोबां फरायसालिफोराव सिंगेल टिचार जानायनि जाहोनाव जिहेतु क्वालिटिखौ दिनै नांगौनि थाखाय बयबो गाव गावनि गथ' गथायखौ बा फंबाय बिनानावमोनखौ फरायसाफोरखौ गोग्गो सोलोंथाइ होनायनि जे मोनसे थांखिजों जे प्राइभेट इनस्टिटिउसनाव सोनायनि जाहोनाव जोंनि फरायसाफोरनि जे अनजिमा बियो खमायलांबाय आरो बे खमायलांनायनि जाहोनावनो दिनैनि थारिखआव गोबां फरायसालिफोरा दिनै मार्जार जिहेतु माने सरकारनि नेम बायदियै बै फरायसालियाव 30सा फरायसा थानांगौ। नाथाय बे 30सा फरायसा गैयिनि थाखाय गोबां फरायसालिनि जिहेतु लिस्ट फोसावदों बेखौ मार्जार खालायनायनि बा गुबुन मोनसे फरायसालिजों सरजाबनायनि थाखाय दा बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों जयैनो खामानि मावबाय थादों। दा बे खामानि मावनाया जोंनि जे बिटिआर हालामाव जिहेतु जों ट्राइबेल हिसाबै जोंनि जे पपुलेसन बियो बाङाय बा खम जानायनि जाहोनाव जोंनि जे फरायसालिनि अनजिमा बे फरायसाफोरनि जे अनजिमा बियो खम। दा बेनि थाखायनो जोङो बेनि सायावहाय जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बयबो जोङो खामानि मावनांगोन। जोंनि फरायसालिखौ फोथांनानै लाखिनायनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन। लोगोसे आसाम सरकारा जे माखासे जे लिस्ट फोसावबाय बे लिस्टखौ जोङो सावरायनानै जोंनि जे फरायसालि बेखौ जोङो लाखिनायनि थाखाय जों खामानि मावगोन। नङाबा दिनै फरायसा गैया बा गाबोन फरायसाया फैफिनगोन। दा बेनि गेजेराव जुदि बे फरायसालिफोरखौ जुदि गुबुन जायगायाव शिफ्टिं खालायोबा मार्जार खालायहैयोबा बै ओनसोलाव ड्रप आउटनि जे अनजिमा बेयो बारा जागोन। मानो होनबा जोङो दिनैनि थारिखआव नुदों जे फरायसालिखौ बोखारनायनि उनाव बै फरायसाफ्रा गुबुन जायगायाव थांनानै फरायहैनांगौबा बेवहाय एक'मडेसन बा थांलाय फैलायनि माखासे जिहेतु नेचारेल माखासे गोबां बावहाय फैनो हागौ। दा बेनि थाखायनो बैफोर ओनसोलावहाय जुदि बै फरायसालिफोरखौ जुदि मार्जार खालायोबा बा बोखारनानै लाङोबा बिनि सायावहाय गोबां साननो गोनां बाथ्रा। मानो होनबा दिनैनि थारिखआव बेबायदि जायोबा जोंनि फरायसाफ्रा ड्रप आउट जानाया बारा जागोन आरो जोंनियाव बेखार जेंनाया बारा जागोन। दा बेनि थाखायनो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ बिनि सायावहाय गोख्रोङै नायबिजिरनानै खामानि मावनो थाखाय जों गुरै खावलायदों। लोगोसे जोंनि जे बिटिआर हालामनि जे फरायसालि जे लिस्ट फोसावनाय माखासे जे मार्जार खालायनायनि बेखौ हमथानांगौ होननानै जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दाबि दैखांदों। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।